खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हाग्रामाजों दैथायहरजानाय सा 12 मावफुं सोद्रोमानि फारिलाइखौ राष्ट्रपति भवननिफ्राय गनायथि होबाय। मोजां रादाब, हादोरसा सोरखारा मेडिकेल सेक्टरनि थाखाय 1 कौटि रांनि गनायथि होदों। आसामआ 50,000 फरायसाफोरखौ गुबुन हादोराव साख्रि मोननो थाखाय जापानाव फोरोंथाय होनायनि सीएम फ्लाइट स्किम बेखेवबाय। 2025 मायथाइनि रांखान्थि आयदानि नबेल बान्था मोनगिरि सुबुंनि मुंखौ फोसावबाय। डिब्रुगड़आव गेदेर हानजा सुरनाय साहा माहारिया शिड्युल ट्राइबनि थामोनथाय हानि मोनथाय दाबिदों। हाग्रामा सरकारा BTCनि सा 12 गोदान मावफुं सोद्रोमा फोसावबाय। फै जों सोर सोरनो इएम होखो मिथिना लानि। त्रिपुरायाव 14 दाननि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। दायनिगिरिखौ हमनाय जाबाय। निरन्जन कलिताया आसाम भेटेरिनारि आरो ना फिसिग्रा मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर महरै समायखिरा लाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। हाग्रामाजों दैथायहरजानाय सा 12 मावफुं सोद्रोमानि फारिलाइखौ राष्ट्रपति भवननिफ्राय गनायथि होबाय। मिरु नोगोर कक्राझारनिफ्राय एसे गोजानाव थानाय बड'फा नोगोराव दिनै 14 अक्ट'बर खालि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि 5थि मावफुं आफादनि सोद्रोमाफोर, जायखौ BTC बुंनाय जायो, समायखिरा लानाय हाबाफारिया जागोन। बे जानो गोनां हाबाफारियाव सा 12 काउन्सिलरफोरा मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लागोन। फारसेथिं राजभवना फारिलाइयाव थानाय सा 12 मावफुं सोद्रोमाफोरनि मुंफोरखौ गनायथि होदों। बे बेलायाव रायजो बेंगिरिनि नेहाथारि आरो कमिसनार SS मीनाक्षी सुन्दरमआ आसाम सोरखारनि गाहाय नेहाथारिनो लाइजाम दैथायहरो आरो BTCनि मावफुं सोद्रोमाफोरखौ फेहेरनो थाखाय गनायथि होयो आरो नांगौथार राहा लानो बिथोन होयो। मख'नो गोनांदि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया BTCनि सा 12 सोद्रोमाफोरनि फारिलाइखौ मावफुं सोद्रोमा महरै गनायथिनि थाखाय रायजो बेंगिरिनो दैथायहरदोंमोन। बेबादियैनो हाग्रामा महिलारिया हरनाय फारिलाइखौ राजभवना गनायथि होबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै उफ्रा गाहाय नेहाथारि मुकेश शाहया सा 12 काउन्सिलनि सोद्रोमाफोरखौ मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाहोगोन। फारसेथिं सा 12 मावफुं सोद्रोमानि फारिलाइया ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। मख'नो गोनांदि प्रमद बर'नि खुंथायनि समाव BTC लेजिस्लेटिभ काउन्सिलनि मावफुं आफादाव सा 17 सोद्रोमाफोर दंमोन। मासिगिरि आरो लेङाइ मासिगिरिखौ नागारनानै गाहाय मावफुं सोद्रोमा आरो लेङाइ गाहाय मावफुंगिरिया 17 मावफुं सोद्रोमाफोरनि गेजेराव गाव गावनि बिबानखौ लाखांबाय। जुदि सिगांनि बादि मावफुं सोद्रोमाफोरनि मासिया जेरै थायो अब्ला द'तनुसार मोनथाम मावफुं मासिया लांदां जागोन। गुबुन फारसेथिं लेङाइ मासिगिरिनि मासिया दासिमबो लांदां जानानै दं। सावरायनाय बायदिब्ला जुदि हाग्रामानि आइजो सोद्रोमानि सर्तफोरा आबुं जायो अब्ला मोनब्रै मासिफोरनि गेजेराव मोननै एबा मोनथामखौ BJPनि काउन्सिलरफोरनो होनो हागोन, नाथाय दासिम जेबो थि जायाखै। फारसेथिं BPFनि गागि दैदेनगिरि आरो बावखुंग्रि बियाबनि काउन्सिलर धनेश्वर गयारिया 12 सोद्रोमानि मावफुं फारिलाइयाव थायैया सावरायनायनि आयदा जानानै फैदों। नैथि खौराङाव दङ मोजां रादाब, हादोरसा सोरखारा मेडिकेल सेक्टरनि थाखाय 1 कौटि रांनि गनायथि होदों। आसाम सोरखारा हादोरसानि गासै देहा फाहामसालिफोरखौ जौगाहोनो थाखाय 4,287 कौटि रांनि गिदिर मावथांखिखौ गनायथि होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बे खौरांखौ गावनि ससियेल मिडिया एकाउन्टनि गेजेरजों फोरमायदों। बिथाङा बुङो दि बे पुन्जिखौ गुबुन गुबुन देहा फाहामसालिफोरखौ गोदान महर होनाय आरो आसामनि सावस्रि सिबिथायनि सुबिदाफोरखौ जौगाहोनायाव बाहायनाय जागोन। सोरखारा बे हाबाफारिनि गेजेरजों देहा फाहामथाय सिबिथायखौ बांसिन जौगा आरो सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय गोरलैसिन खालामनो थांखि लादों। थामथि खौराङाव दङ। आसामआ 50,000 फरायसाफोरखौ गुबुन हादोराव साख्रि मोननो थाखाय जापानाव फोरोंथाय होनायनि सीएम फ्लाइट स्किम बेखेवबाय।
आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया CM फ्लाइट स्किमखौ बेखेवो, जायनि थांखिया 50,000 लाइमोनफोरखौ जापाननि रावाव फोरोंथाय होनाय आरो जापानाव साख्रि नागिरनायाव हेफाजाब होनाय। बे स्किमनि सिङाव जाफुंसार सोलोंसाफोरा 5 बोसोरनि वार्क भिजा मोननो हागोन आरो दानफ्रोमबो 2 लाख रांसिम आरजिनो हागोन। साफ्रोमबो सुबुंनि गासै खरसाया 1.8 लाख रां, जेराव आसाम सरकारा 1 लाख, जापाना 50,000 रां आरो सोलोंसाया 30,000 रां होगोन। फोरोंथाया JLPT N2 थाखोसिम फरायसाफोरखौ थियारि खालामगोन। गोबां कम्पानिफोरा रावनि आयदा होगोन आरो जापाननि स्पेसिफाइड स्किल्ड वार्कार SSW हाबाफारिनि सिङाव साख्रि थिसननायनि राहा खालामनाय जागोन। आसाम CM बिथाङा बुङो दि खोला करिया आरो जार्मानिजों रोखोमसे हाबाफारिखौ गोसारहोनो थाखाय सावरायनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ 2025 मायथाइनि रांखान्थि आयदानि नबेल बान्था मोनगिरि सुबुंनि मुंखौ फोसावबाय। बे बोसोरनि जोबथा नबेल बान्थाखौ होनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। 2025 मायथाइनि रांखान्थि बिगियाननि नबेल बान्थाखौ नर्थवेस्टार्न मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार जुबेल मकायब, कलेज डि फ्रान्स आरो लन्दन स्कुल अफ इक'नमिक्सनि प्रफेसार फिलिप एघियन आरो ब्राउन इउनिभार्सिटिनि प्रफेसार पिटार हबिटनो होनाय जादों। मैया स्टकहमआव फोसावनाय रयेल स्वेडिश एकाडेमिनि बादिब्ला बे साथाम प्रफेसारफोरखौ बे बोसोरनि रांखान्थि आयदानि नबेल बान्थानि थाखाय सायख'नाय जादों, जाय बिथांमोनहा गोदान आदब गोहो आरो सोरजिलु हेंथा सोमजिनायनि गेजेरजों रांखान्थियारि जौगानायखौ माबोरै मोननो हायो बेखौ दिन्थिफुंनो हादों। नबेल कमिटिनि बादिब्ला बिरोंदामिनारि जौगाथायनि गेजेरजों अरायथा जौगानायनि गोनांथिनि सायाव मोनसे गोदान आदब दिन्थिनायनि थाखाय प्रफेसार जुबेल मकायरखौ बे बान्थानि थाखाय सायख'नाय जादों। रांखान्थियारि जौगानायाव माबोरै गोदानथि आरो सोरजिलु फोजोबस्रांनाया बिहोमा होयो बेनि सायाव बिसोरनि बुंफुरलुखौ गनायथि होनानै फिलिप एघियन आरो पिटारखौ नबेल बान्थानि थाखाय सायख'नाय जादों। मख'नो गोनांदि रांखान्थि आयदानि नबेल बान्थाखौ जायखिजाया बोसोरनि जोबनायाव होनाय जायो। बाथि खौराङाव दङ डिब्रुगड़आव गेदेर हानजा सुरनाय। साहा माहारिया सिडुल्ड ट्राइबनि थामोनथाय हानि मोनथाय दाबिदों। गोहो दिन्थिफुंनायाव मैया डिब्रुगड़आव मोनसे गिदिर हानजा सुरनाय जायो आरो साहा हारिनि सुबुंफोरा गाव गावनि दाबिफोरखौ फोरमायनो थाखाय ज' जादों। रिपर्टनि बादियैब्ला सोमावसारगिरिफोरा लुबैदों सिडुल्ड ट्राइब ST महरै गनायथि होनाय, सानफ्रोमबोनि मुजुरिखौ बांहोनाय, हानि मोनथायखौ रैखाथि होनांगौ। साहा खामानि मावग्राफोर आरो मददगिरिफोरजों लोगोसे रोजा रोजा लाख सुबुंफोरा हानजा सुरनायाव बाहागो लादोंमोन। बे रेलिया चौकीडिंगी सारियालिनि खाथि खाला मिरुमोन। बेयो दुलाराय आसाम साहा जनजाति फरायसा आफाद, आसाम साहा मजदुर संघ, आदिबासि फरायसा आफाद आरो गुबुन बायदि हानजाफोरजों खुंफुंजादों। हेंथा सोमावसारनायखौ नोजोर होनानै डिब्रुगड़ जिल्लानि गासै 120 साहा बागानफोरा सानसेनि थाखाय बन्द दंमोन। रेलि थावनियाव सुबुं थुबुर जानायनि जाहोनाव जायगानि हान्था मेलानि सिबिथाया हेंथा जादों। सासे सोमावसारगिरिया हादोरसा आरो मिरु सरकार मोन्नैखौबो हुमखि होनानै बुङो दि जुदि 2026 मायथाइसिमाव बिथांमोननि दाबिफोरखौ सुफुंनाय जाया अब्ला साहा माहारिया जेबो गोनो गोथो गैयाजासे राजखान्थियारि महरै फिन्नाय होगोन। द'थि खौराङाव दङ हाग्रामा सरकारा BTCनि 12 गोदान मावफुं सोद्रोमा फोसावबाय। फै जों सोर सोरनो EM होखो मिथिना लानि। मोनसे मख'जाथाव जाथायाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआ मैया गावनि मोन 12 गोदान MCLAनि फारिलाइखौ मावख'आरि महरै फोसावबाय। बेनि थांखिया गासै बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोल BTCआव खुंथायारि थान्दैखौ गोख्रों खालामनाय। गोदानै थिसनजानाय मावफुं सोद्रोमा EMफोरा जाबाय फारियै 5 नं सराइबिल बियाबनि मृत्युन्जय नार्जारि, 1 नं पर्बतझरा बियाबनि मुनमुन ब्रह्म, 6 नं कुसुगाव बियाबनि रबिराम नार्जारि, 12 नं सालाकाथि बियाबनि देरहासात बसुमतारि, 8 नं दतमा बियाबनि पंकज बसुमतारि, 15 नं काजलगाव बियाबनि पानिराम ब्रह्म, 17 नं सबाइझार बियाबनि धीराज बरगयारि, 20 नं मथनगुरि बियाबनि बेगम अख्तारा आहमेद, 23 नं दिहिरा बियाबनि आगस्ता स्टिका, 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि गणेश कछारि, 31 नं खैराबारि बियाबनि लोमस्राव दैमारि,
37 नं धोनस्रि बियाबनि फ्रेस मुसाहारि। गोदान मावफुं आफादा गाहाय जौगाथाय बिथांखिफोरखौ मावफुंनाय, ओनसोलारि खुंथाय सामलायनाय आरो गावबा गावनि ओनसोलाव गुदि थाखोनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि बिबान थागोन। स्निथि खौराङाव दङ त्रिपुरायाव 14 दाननि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। दायनिगिरिखौ हमनाय जाबाय। सा त्रिपुरानि पुलिसआ 14 दाननि उन्दै गथ'साखौ दुखुनांथाव थैनायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। सनिबारखालि गावनि न'निफ्राय लांनानै उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरिया जायगानि सानफ्रोमबोनि खामानि मावग्रा महरै सिनायथि मोननाय बादिब्ला गथ'खौ बिमानिफ्राय गोजानाव दोनदोंमोन। पुलिस बिबानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बियो गथ'खौ बाहेरायाव लांनो थांगासिनो दंमोन होननानै फोरमायदों। जेब्ला बे मानसिया 3 घन्टानि उनावबो गथ'खौ लानानै फैफिनाखैमोन, अब्ला बिमा-बिफाया जिंगा सिखांदोंमोन। बे खौराङा गोख्रैनो गोसारदों आरो गोबां जायगानि गामियारिफोरा गोख्रैनो नागिरनो हमो। सनिबारखालि हराव गथ'नि गोथै सह'खौ नागिरना मोननाय समाव नागिरनाया दुखुनांथाव जानानै थाङो। बिखौ खाथिनि माइ फोथाराव फबनानै दोननाय मोननाय जादों। पुलिसआ गोख्रैयै खामानि मावनानै खाथिनि आसाम हादोरसायाव थानाय निलाम बाजारनिफ्राय दायनिगिरिफोरखौ ट्रेस खालामनानै हमनो हायो। पानिसागर पुलिस थानानि बिबानगिरिया रबिबारखालि पस्टमर्टेम खालामनाय जायो आरो गोथै सह'खौ नखरनो गथायफिनबाय होनना रोखा खालामो। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ निरन्जन कलिताया आसाम भेटेरिनारि आरो ना फिसिग्रा मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर महरै समायखिरा लाबाय। आसाम भेटेरिनारि आरो ना फिसिग्रा मुलुगसोलोंसालिनि गोदान भाइस चेन्सेलर महरै ड निरन्जन कलिताया मावख'आरि महरै समायखिरा लाबाय। समायखिरा लानाय हाबाफारिखौ मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरि आरो मावफारियाफोरनि नुजाथिनायाव खुंफुंनाय जायो। ड कलिताया भेटेरिनारि आरो ना फिसिनाय सोलोंथायाव गोबां बोसोरनि रोंगौथि गोनां सासे रोंगौथि गोनां सोलोंथायगिरि। बिथाङा मुलुगसोलोंसालिनि जौगाखांनायनि थाखाय गोख्रों खामानि मावगोन आरो फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाय, बिजिरसंनाय आरो सुबिदाफोरखौ बांहोगोन होनना खोथा होयो। मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरा बिथांखौ साबायखर बावहरो आरो मिजिं थिदों दि बिथांनि दैदेननायाव मुलुगसोलोंसालिया गोदान जौथायाव सौहैगोन। आसाम जुनार फाहामथाय आरो ना मुलुगसोलोंसालिया रायजोआव जिब-जुनार आरो ना फिसिनायनि बिगियाननि सोलोंथायखौ जौगाहोनायाव मोनसे गोनां बिफाव लायो। ड कलिताया बिबान लानायजों फैबाय थानाय सानफोराव मोजां सोलायनायखौ बयबो मिजिंथिदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।